हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे गोदानै मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोफोर मेथाइ रोजाबगिरि जाखांफु जेसि नार्जारि आरो एलिसा बर' बिथां सानैनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे बावखुंग्रि पार्ट 3 मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि पार्ट 3 मोनसे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन, गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे मोनसे बावखुंग्रि पार्ट 3 मोनसे मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। आगोलनि बावखुंग्रि पार्ट 2 मोनसे मिउजिक भिडिअ जों गाहायै लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथां सानैनि फाव खालामनायखौनो जों नुनो मोन्दोंमोन आरो देग्लायबो बे मोनसे बावखुंग्रि पार्ट 3 मोनसे मिउजिक भिडिअआवबो बिथांमोननि फाव खालामनायखौनो जों नुनो मोन्दों। आरो लोगोफोर बे मोनसे गोदान मोनसे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङानो, करिय'ग्राफखौ खालामदों लक्ष्मी ब्रह्म बिथां। लोगोफोर बे मोनसे गोदान मोनसे बावखुंग्रि 3 मोनसे मिउजिक भिडिअ अलरेडि रिलिज जानानै थांखाबाय। जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला UN क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना दासिमाव बे बावखुंग्रि 3 मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरनानै फोरमायहरदो। आरो लोगोफोर बे मोनसे गोदान मोनसे मिउजिक भिडिअ जोबोरैनो मोजां जाखादों, मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां जेसि नार्जारिनि मेथाइ रोजाबनायाथ' जोबोरैनो मोजां जाखायो आरो लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना दासिमाव नायाखैब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर बर' सावथुनफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।